दिल्लीओ कगलाम तंखा तिप्रा मथाबाय माने न चिनि बुबाग्रानि तैफांबाय गोबां मा बेरामो कक सालायजाखा आरो चिनि टप थेके जों जेटा जे प्रपोजल निमानि आबो बो जों सबमिट खायखा बेखा बंनि बो जोंनो फनुका के बोथ साइड न जों नायबेखा नायबेया को बुबाग्रा नायखा चिनि एलओपि बो नायखा आंमो नायखा अल बेखा नायबे माने बो नुखा जेटा बुबाग्रा पुइलेनसिम जे साइफेमानि चिनि लुकुरगनो जे कग्रिमानि बुबाग्रा कग्रिमानि तिप्रामथा कग्रिमानि तिप्रामथानि लिडार अफ जे कग्रिमानि संविधान नि बिसिंतिकै समाधान कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जेटा सामानि अब अ जागावनो जों लरियाखो जों अ जागावनो तंगो अबनो तैनो जों बुसकांनि सालो चिनि कगलाम पाइसा जों एग्रीमेंट खायसिनानि लामावनो थांतंखा बेताम हनकाकाय अरो टप लेवल नि बरक अ एग्रीमेंट नि दिनो तंनाय हनकाकाय बिनि जरा बरि मानि दिखाखाखाय न जों एग्रीमेंट उंगै थांसनाय ता काकाय आबोनि बागै न गोबां समय बां साका बुबाग्रा बतिनि फाइनेंस तंमानि हनकाकाय बुबाग्रा खना अथवा सनिफान फाइमानो बिनिके मिया कासे मीटिंग तंमानि अ मीटिंग वो मिसुं थांका हनकाकाय बतिनि कोनाय हनकाकाय आबोन परेखायनो बुबाग्रा तिन हास्टो फाइनाय चिनि अजामाराव गयमानाय लुकुराव गयमालायनाय गोबां मा बेरेमनि चिनि हदा दफानि बरर गयबो कक सालायनाय एवं जों ताम खायनानै थांतंखा ताम मानि फैका बिनियागो तंगो जतनो हनकाय बो फायकाकाय न जों कोनाय आबोनि बिसिंबो जों खा खालायो अ तालनि बिसिंबो न एकटा किछु जों एग्रीमेंट उं खालायमानानै हिनिसनि खावा जों मानसो कय तंखाता tabuk hastini tripura hastini BJP जनजाति मोर्चानि बाथ्रा जे एडिसिनो टीटीसी नि सानमुंगो बरक जे सेंट्रल गवर्नमेंट नो स्टेट नि कैबिनेट पास खालाय सेंट्रल गवर्नमेंट नो रखरजाक जेत्रा आद्रा पे नरमे आ सानमुंगो आबनो एक्जाक्ट दा खायजाक खाबाय को बरकनि ताम आबरो जों साइमिया ककमुखा अब निनि जनजाति मोर्चाफोरनि दि आईपीएफ टिफानि हिंदी बरक 125 एमेंडमेंट खायनानि थानाय 5 बोसोर बरक साका किंतु एक दिन फनो आबन ती बरक आंदोलन बो खाया दिल्ली थांगे ककदा साकाबो बस जों साइमिया लुकुरक केप साइमिया तिप्रा हास्तिन बरक साइमिया ग्राम अंचल पाहाड़ जखन राजनीति मिছিল मिटिं खायनानै थांगो आफर सिमी वाइसो इशु सावो एर बादे बरकनि बुखुक्तै दिनिसि पइन्ट टीटीसी खायना फानंथन बा 125 एमेंडमेंट खायनानै फानंथ संविधाननि अबनिति बरक कोन समय कक साया एवं केंद्र सरकारो थाङैबो बरक कोन दिन अबनतै प्रेसार क्रिएट खालाया एकमात्र बुबाग्रानि तैफांबो तिप्रा मथा सिमिनो मनतै कक साइतंगो एवं केंद्र सरकारबो तिप्रा मथानि अजामा बुबाग्रानो तैनो ताइचिनि गोबां लिडारनो तैनो दाबो अ त्रिपुरानि जे समस्या न समाधान खायनानै कक साइतंगो गोबां पत्त पत्रिका बा मीडिया रो गोबा बंनि चेपुइ बा पुइ किसु नेतारक विभिन्न समय विभिन्न धरने कक साइतंगो किंतु आ ककनि कोन अर्थ करे बा कोन खायनबो करे दाबो गोबां मा रिजनल पार्टीनि चिकन चिकन ओ वाति फाइनि कुम हाप्लक पेपला मा हाय गोबां मा कक सानाय दं नुखा जाबो मुतिनि दाबि ताम खायतं खला बर तांनि कक साजागिया तिप्रा मथाबाय आईपीएफ नि बिसिङाव पाठ्यक्रम तिप्रा मथा बुबाग्रा पर्सनसिम साका केंद्र सरकार बाय चिनि मानथाइनम रिवै सय खायसा पर्यन्त जों कोनो गभर्नमेंट बाय जों आसुक थांनायाव थांजा दाकाय जों विरोधी न तंनाय किंतु आईपीएफ ति साव जों तिप्रा लेन नांगौ जों सेओ टीटीसी सानो नानाता बुं एक प्रकार एक धरने नेता एक धरने कक साव किंतु बरताम खाया मंत्री आसुक दंगो नोंनो रिसरि याखा नों मंत्री आसुक दंबा मंत्री जाखादि दिता 5 बोसोर नों टंखाब्ला एनसीनि नेतृत्व तंखा 5 बोसोर न टाम दिखा दाबो शुक्ला शरण दिक कैसे संदारि हाय आसुक जा ताम रिमा खाबा निन दाबि सिमाया नों गया रोमान स्क्रिप्ट नि व्यापारना ऊपर एक कक साइमिया जों आंदोलन खामेन परेन तिनी सीबीएसई टीबी ताबो टीबीएसई वो ताबो रोमान स्क्रिप्ट सैमान तंग नाय बिले
मा सैकाब्ले सिबे सिम कबो अब TISF आंदोलन खायमानि बागैनो तो मा खानाब्ले इनके का आंदोलन से खाया सुदु तामो खायनाय नगो आसुक तै मीडिया चैनल रंनो नाहारनाय नाहारि कक सानाय अब सिमिन एकनाय आर बुबागराना साजानाय ए साराते कोनो राजनीतिक करे नग बिसिं आसुगै मीडिया नुहुन नाहारि बुबागराना साजाना सारा बंने कोनो आंदोलन करे बुबागरानो हामिया साना सारा बंनि उनकोबो ताई कोनो राजनीति से करे कारण टारगेट बुबागरा कारण बो जत्तो ननो हास्तेनि जत्तो बरनो बो थानसा खायै दिनै जोंनो थांनानै लामावो बो दै मांखा फुमुय मांखा तो किपा मथा महाराजानि टाइटल बुंबाय महाराजानि टाइटल बुंबाय किपा हास्तेनि किपा सारनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बुंबाय तब एडिसी हाबांगो एडिसिननि मानथायनो कन्स्टिट्यूशनल जे सल्यूशन सानमानि याग्लोबो दिनैलाय थांजाक जों साइमानखा PNB एकर्ड ATTF एकर्ड रगबो जों माखे खायनो ताबुबो बिसिंगो तंनाय रत्न महाराजा फेसबुक लाइव फाइ जे सामानि सामुं काहामो तं काहामो दफानि सामुं तांनायनि इफिलि फाइदि थानसाके सामुं तांनायनि जे कयमानि ओ खरान ताबुक सेंट्रल गवर्नमेंट बाय जे कक साइ दङ नै जों बिसिंनि साइमान मानि बरनि बागै के बबहाय अपडेट दं कुन एग्रीमेंट बुफुर रगो बरनि बागै सालाय जानो बरनि डिमांड ताम दं विशेष करा जरा सिलाई बेसबा खायनाय बाय सेंट्रल गवर्नमेंट कक लामदा सालाय तंगाबला आं साइमिया तबे तिपरा मथा बाय सेंट्रल गवर्नमेंट कक सालायमाला आं साइमानो निश्चय जरा सिलाई बेसबा खालाय तंनाय विशेष करा जिनि NLFT ताखक संरं जरा तंनाय बरक सेंट्रल गवर्नमेंट बाय कक सालायके चावो आं सावो बरक कक सालायके जानाय जिनि जे मानथाय जोंआबो संविधाननि बिसिंगो बाहाय कायै जों तुबै मानो काय जेहेतु बुबागराबो नंखा फायदि जों थानसाखाय खायानो का आंबरनो कयनाय बरक सेंट्रल गवर्नमेंट फाय कक सातुन बुबागरा बाय फाय कक सातुन इनका काय जों जुदि थानसा खायै सेंट्रल गवर्नमेंट नो प्रेसार मानलाय थाखाय एकाय जिनि अनेक तिप्रासानि हामरे जों तुब माननो हनै हायमानाय जिनि पलिटिकल राइट्स तुब माननाय जिनि एडमिनिस्ट्रेशन राइट्स तुब माननाय इकोनॉमिक्स पावर तुब माननाय कल्चरल पावर तुब मान अनेक किसु जों माननो हनै खाखायता इनके काय अबनो आं सानो नायो जिनि जरा NLFT ताखक संनो फायदि जों सेले बेसबा तो अनेक बसर खायजा किन्तु असकै तो कइमाया काय आगि तो चिनि अनेक किसु जों साइमे आं तंमानि काय ताबो तो साइमा खाबले काय ताबो चिनि बसखां जेतो बुबागरा तंगो इनके काय आं बरनो कयनाय बरनो थाने आने अनुरोध तंनाय नरक सेंट्रल गवर्नमेंट कक सादि नंनि बक्तब्य तामो तंग नरक सेंट्रल गवर्नमेंट थाने नरक सादि सेंट्रल गवर्नमेंट बाय बिसिंग आलोचनानि माध्यमे जाते पार्मानेंट एक सल्यूशन चिनि हानि जों जालनो जों खालायमानानि मताखाय जों मा बसालायनाय आबोन बागै नरक सेंट्रल गवर्नमेंट कक सादि आं अबनो बुंनो थानानै कयनो दं तो ड्राफ्टिंग जेंदागै दं उभय पक्षनो सेंट्रल गवर्नमेंट टाइ किपा मथानि बुखाखै जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि जे ड्राफ्टिंग नि दंमान आ ड्राफ्टिंग ओ ताम पॉइंट दं एडिशननि डायरेक्ट फंडिंग है के TTC है के फॉरेस्ट लैंड पावर ताम आ ड्राफ्टिंग ओ खबजाका पॉलिटिकल राइट्स न खबै हास्तेनि किपा सरगनि एडिसी आमजानि लुकरगनि बा हास्ते त्रिपुरानि जतो लुकरग किपा सालुकरग मानथायनो ड्राफ्टिंग तो अनेक किसुम तंगो जेता एग्रीमेंट सिकां सिनि सानानि थिकिया हेकाय जों जे दिनो बुबागरान तैफांबाय दिल्लीआव एग्रीमेंट उङानो आसारिगनो बुबागरा प्रेस मीट दिनाय एवं चिनि एग्रीमेंट बलायो ताम सैजाक दं अब जों फांखाय रिनाय जों केबनो खलबै तनिया खगैबो तनिया जेहेतु दफानि बरक बाय दफानो तैसे सिनि चबा दफानि लुकरं तैसे सिनि चबा बुबागरा फांखाय रिनाय तबे आं लुकरंनो सानानि मुसुंगो लुकरंनो सानाय जे बुबागरा जे कक रिमानि अमो जों तिप्रा सारंनि मानथायनि जे कक रिमानि अमले चिनि एग्रीमेंट बिसिंगो न खबजानाय हनै आं साइमानो अमले जों सारायखौनो साइमानो अबन बिसिंगा ताबुक सानानि थिकुंगला खिने आं वानसुक्ता तो गोबां
political party ni bisiptui haikeba mahake kok kasawi tong ipamo tha BJP bai সরকার থাংসিনাই মন্ত্রী ও আসক সিনাই abo haike je kok hawai tongmani hawai ungjak khlaijagi tongmani aboni bisingo abo ipamo thani phasingo je agreement ni bisingo salaijak mani wo abo মন্ত্রী ni phasingo thangnai de bawa hai obla tabo kokon khamo first bubagara saka tabo agi bosao miya jorati bo bosai tongo no compromise অর্থাৎ প্রথম চিনি গভর্নমেন্ট অফ ইন্ডিয়া বাই ত্রিপুরা মথান বিসিং এগ্রিমেন্ট মাংগরা নাই তারপরে চিনি পার্টি তঙ্গ পার্টিনি অজামারানো তৈ বুবাগারা আচুকনাই जों মন্ত্রী সভার থানায় দে থাঙ্গা এবং ব কন্ডিশনে जों মন্ত্রী সভা থানায় अब आनि पार्टी मा आचुकनाय जों कि बीजेपी पे एलायंस सुनाय ना एलायंस नि फातरा दा तंगै जों मिनिस्टार थानाय और कक उंनाय एके और अनेक राजनीति नि कक तंगो एके अब बिसयनो तो बुबागारा सासुं दिसन नागला चिनि पार्टी नि सिस्टेम बुबागारा सासुं करना चिनि 13 जना एमएलए तंगो चिनि 18 जना एमडीसी इंकर तंगो ताव 16 जना तंगो हंगाकाय ते गोबां बाथिनि अजामारक त्रिपुरा मथानि अजामा तंगो टीआईएसएफ नि अजामारक तंगो वाईटीएफ नि अजामारक तंगो टीडब्ल्यूएफ नि अजामाजिक संरक तंगो जत्तनि मतामत नावैनो बुबागारा कायसा ककचाबनानै सिद्धांत नानै डिसिसन खालायनाय जे जों कि बीजेपी बा एलायंस खायदे मन्त्रि सभा हाबनाय ना फाता तंगदा हाबनाय जों तामो खायनाय अब पार्टी वो डिसिसन मनि परेवनो जों साख्लायै लुकुरनो बसं प्रेस मिट दुय जों सिद्धांत नानै दा अब नागिले जों ताय बिसि सायनाया tabuk hal bos halo agreement saklai jangai simi se nasim baijak abo hasteni tripura hasteni wan je tripura jotono bokha ui dili ni phasing na halai jak BJP ni bokhakte BJP Janajati Morcha ni bokhakti bo kabama dili o thanglai mani phailai mani media rogo kasai tongkha lukurogo musumjagi tokha bokha deg nglai jagi tamungno abo lukurogni phasiko no tam ko bungtong आनि ककाय मनो सानाय जनजाति मोर्चा बाय तो सेंट्रल गवर्नमेंट आ आसुक जों सायमिया त्रिपुरा मथाबायनो आसुक ब्ले ओंखाय आं त्रिपुरा मथानि खरकसे एमएलए गइनो सानाय बुबागारानि वारियर सुंगिनो सानाय हास्तेनि लुकुरंनो आं मुसंनो सावो बुबागारा नरंनो जे कगरिखा अकगनो बुबागारा 36 जरा तंखो नरका वानादि बुबागारानो साख्लायनाय बो दिनो चिनि एग्रीमेंट नंनाय आबोनि बागैनो bo tini final tomani kisa usuri thangka bo kok sab laino central government ni top level ni boro bai kok sab laino bo chini haste phainai ebong chini tripura mothani ojamano khobui haste ni borom gonang kobang ma hodani okra chakra rok bai te kobang ma intellectual rok bai kobang ma bo kok sapainai bubagara kono kaisa specific kono ekta community ni tei kam khaya थांचा माने तांबा जत्तनो खबिनो थांचा हायकाय अर हामारि तु फांकाय जत्तनि न हामारि तंनाय इनका आबोनि बागै चिनि विभिन्न गोबांमा हदारग विभिन्न धरने कक सुक्ली ककरक फायो सुक्ली ककरक सालाय माने अनेक समय चिनि मकलक लायो एका अमरन जाहाते चिनि बिसिंगो सालायताय खेयनानि बागै अकरा साकारनि न जत्तनि बिसि दायित्व गोबां हेनां मानसुगो आं बरं थानि कयमुं तंनाय अ जराव बै गोबां मा जोंनो सुक्लि दिनाय गोबां मा जोंनो यखाकनाय जोंनो अ चुक्ति खायनायनि हयते सेपेलेनानि बागै गोबां मा बर' केबें मुं आसाय दिनाय आसायनाय चाय तंनाय अबनो मथाकनि बागै बा अबनो कासुनानि बागै जों सिकला सिकलि न खबै सोलोंनाय न खबै चिनि दफानि अकरा साकारानि बकायसा दायित्व तंगो अ दायित्वनो जों अ जराव पालन खालाय बुबागारानो चुबा चुमा खालायनाय